नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि रोजे फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायबा हरलायबाय जों दायो बहा थांबाय थानो नायदों नै नायलांबाय था मायाव थांदो नै जोङो फेमिलियानो थांगासिनो दङ नै उनथिंबो दङ सासे थांबाय थानि जों बहा मोनहैयो नायलांबाय था बहा थांगोन जोङो आंबो नांलांबाय थागोन ओरैबायदि समायना समायना जायगा खिथिलांगोन आङो नायलांगोन मा जायगा खिन्थिगोन एसे खिथादोब्रा जायोबा इन्ट्रेस्ट जायालै ओंखायनो आं खोन्थाया लानो थांगोन आं नोंसोरथ' आदसा बारे बिदिब्ला थांबाय थानि जोङो बहा मा देखायलांगोन नुलांबाय थानो मोनगोन थांनो गोनां प्लेनिंआथ' बहुत जायगा बेरायगोन होननानै नाथाय साक्सेस जाजोबा थांबाय थानोसै खामानिया मोनसे गिदिर खामानि दङ बेखौ दा जोङो नुलांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो उखुन्दै खुग्लुंबाय न' बां सावग्लुंबाय इना अना गारि सुथुं खामायालासिनो फार्स्टआवनो बुस्थुखौ सेफायग्रोनांगोसोना होमबासो गाराया जायोबासो मुलियाव हरनाय बाथ्रा मिथिया नोंलाय नैबे आंनि सुखिनि बोराय सुखि जोला आंनि फिसाजोखौ जि बामबाय जि अन्थाव गथ'आ थाबाय थाथारलायदो बोरैबा थाखि थुखि तामुलपुराव ग्रोब लोगो मोनबाय भाग्यआनो दंमोन लोगो मोननो गोनां जि मोजां मोनबाय लोगो मोननानै नै बिथाङा मोनदो दे खिन्थु थाया इयो बेलेगफोरदो मोनदो मा होयो जाबाय होनदो दा नै जोङो मबाइल दखानाव हाबदों माने मबाइला एसे आथाया गुगोना दङ जों बेखौ आथा होनो नायदों नै देखायना नायनोसै जों बेयावनो ভিডিও করছি দে ইউটিউবে দিব লাগে নয় মোবাইলটো কৰিছো মানে এইটো মন দাদা আহিব যা আহিব না না ভিডিও কৰিছ নে কি ওচৰত ইয়াতে ৰিপেয়াৰিং বুলি দেখাব কাৰণে আহিছো তালে মানে মোবাইল এটা আখৰিব লাগে গ্লাস খান দি দিছো মোবাইল এটা গ্লাস খান আখৰিব লাগে एक्चुअली ना लोगोफोर जोङो माने मबाइलखौ बेयाव गुबुन मबाइल मोनसेखौसो आथा होना हाबदोंमोन बेयावनो माने नैदि ग्लास बायनायखौबो हायो होनना बुंनायखाय जों बेयाव बेखौ देखायना नायबाय आरो ओमफ्राय जों दा फाहामनो होनो नायदों बेखौबो जोंना प्लेनिङा आलदासोमोन दा आलदासो जाहैजोब्बाय नै माने बे मिटिंखौ नुनानै सोंबाय जोङो बेयाव मबाइलखौ बिदि फाहामनो हायो नामा होननानै उनाव बे हायो होनना बुंनायखाय जों बेखौ देखायना नायदोंमोन आरो नै जोंना सुखिया एकदमबारे मालाय दिवालीनि थाखाय लाखाबाय लाइटखौ डेक'रेसन खालामनो न'खौ जोंबो लानोसै बेखौनो दिवालीनि थाखाय एसे साजायनो
नै दासो फाहामजेनदों माने बिराद गोबाव लासिगोननो माने घन्टासेल' टाइम होदोंमोन दा जेबोआनो जायाखै खामानिया माने जोंनि प्लेनिङा गासिबो जानाय नंलासै माने जों जेरावबो बेरायनो मोनला जों बहुत जायगायाव बेरायनो गोनांमोन दिनै ओमफ्राय जों दा मबाइलखौ देखायना नायनानै माने बिदि फाहामनायाव गोबाव लागोन होनना सानाखैमोनबो दा बेयावनो जोंनिया साननायफोरा जाफुंदियासै आरो ओंखायनो जों सानबाय बे मबाइल नेबाय थानाय इमान गोबाव जों मा खालामना थाबाय थानो ओंखायनो सानबाय जोङो माने आंनि लोगो आंनि सुखे जिहेतु तामुलपुरनि खाथियावनो न'आ बेयाव थांनानै दसे टाइम पास खालामहैनोसै नै जोंना मोनानायनि प्रग्रामानो सोलायलायबायसो दानियाबा लासै सनबाय प्रग्रामानो सोलायलायबाय जोंना मिसनानो फेल जालायबाय साक्सेस जादियासै दा जोङो बेलेग मोनसे प्लेनिं लालायबाय बेलेग मोनसे जायगायाव थांलायनोसै जों नै सुखिलानि न'आव सफैमारबाय एकदम सान हाबनायजों सफैनायजों जाबाय आरो माने फैनोथ' बिराद गोसोखामोन खिन्थु फैनो सुबिदाया मिलायैखाय माने फैनो मोनथ'वाखैमोन दिनै माने सानसेयावनो दान्स मारिलांबाय आरो थांनानै जों सहैबायानो माने मबाइला बिराद गोबाव लाबाय नालाय ओंखायनो जों बेयाव नेनो बानानै सुखि लानानै थांबाय आरो जिहेतु खाथियावनो नालाय एक गैया जोंखौ बबावबा ब्लर खारलांनाय बा सिं सानो उतारदों ओमफ्राय पात्ला लामना मोजां थांबाथ' दिगदार जागोन ना जोंहा तको नैबेनो आंनि सुखि सनाया जोबोर मिस खालामो सुखि नोंखौ नै सुखिलानाव लाइट मोनसे नुबोदों आं एकदमबारे नुफेरै लाइट आं माने बेबायदि लाइटखौ नुफेरखायाखैमोन बिसानाव फार्स्ट टाइम नुबाय ओंखायनो आं भिडिअ खालामनानै लाना फैबाय माने नै गावनि गोसो बायदि जों मथिं लायो बेबायदि लानो हायो जोङो माने गथ'फोरनि थाखाय फरायनायाव बिराद मोजां आरो बिराद सेफ मेगननि थाखाय मोजां नांदो बुस्थुआथ' पुरानायानो खिन्थु दिनैसिमबो बिसानाव दंबाय थायो आरो ओमफ्राय नुनानै आं बेखौनो भिडिअ खालामना लानानै फैबाय आया सुखे बन्द'खौनो खालामनो रोंलिया आङो आया रोंलियालां ओहो अ जाबाय दे नैबे मोनसे लाइट बिसोरनि बेखौथ' आं जि मिनिखाबाय माने आं बेखौ दैजों सानबाय थादो दै लायनो थांगोन बिदि सानदों आरो जेनेबा लाइटखौ लाना थांनायावलाय जिहेतु लाइना थांना होदोंमोन बेयाव आं दैसो लायगोन सानगासिनो ओमफ्राय बेखौ उनाव लाइटखौ जलायना होबायसो बेना बिराद मिनिबाय आं माने सलारजों सोलिजोबनायनि गासैबो मोजाङानो नै आरो फैफिननानै जोङो नुफैफिनलायबाय मबाइला दासिमबो क्लियार जाजोबाखै खामानिया जाजोबाखै दासो नै ग्लासखौ लगायनानै आरो खनसे मेचिनाव सोना होबावोसोनो बे मेचिनाव सोनायनि उनावसो माने बियो जाजोबसिगोन आरो दासो नै ग्लासखौ लगायदो नै साफा खालामनानै ग्लासखौ लगायनानैसो मेचिनाव होनायनि उनावसो जों मोनबोगोन मबाइलखौ नै फिसा मोनसेयाव सोजोनग्रोबाय दा बेयाव 5 मिनिट दोनग्रोबावसिनो आरो सोनानै बेनि उनाव गिदिर मोनसेयाव दोनबावगोनसोनो 5 मिनिट बेनि उनावसो जों मोनबोगोन नै दायो गिदिर मोनसे मेचिनाव सोलायबाय 5 मिनिट दोनलायनोसैनो बेयाव सोनानै नै थारैनो मबाइला जोंना मोजां जामारबाय 4 घन्टा नेनायनि उनावसो जों मबाइलखौ मोनबाय बिनि थाखायनो जों माने जेरावबो थांनो हायासै जों थांनो गोनां जायगाफोराव जों बेरायनो मोनदियासै जों बेयावनो जोंना दिनै टाइमा थांजोबखाबाय बेनोसै